खुलुमबाय लोगोफोर जोंनि ब्रादार एम बाथा सारखौ जों बयबो सिनायखायो दाखालि बावै बिथां एम बाथा सारखौ पुलिसा माने जुनारफोर बायदि आखायाव दिरुंजों खानानै बोना लांदों आरोना बे जुनार बायदि आखायाव दिरुंजों खाना लांनायखौ नुनानै जोंनि बर' हारिया माने जोंनि बर' जातिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरोना गोबां दुखु मोनदों गोबां रागबो जादों नाथाय मा खालामनो राग जानानै बेफोरबायदि मानसिखौ जुनार बायदि दिरुंजों खाना लांनायखौ माने रावबो साबजानाय मोनासै आरो बेयाव माने बिथांनि बुंनाय मोनसे खोनायो जे माने दिपेन बर'फोरा जियालाव सोरखौबा लोगो हमो सोरखौबा लोगो हमा नाथाय बेयाव माबा मोनसे खारन दङ नामा जियालाव थानाय गासै ब्रादारमोनखौ लोगो हमनो हायाखै माने खायसेखौ लोगो हमदों खायसेखौ लोगो हमाखै बेयाव माबा मोनसे खारन थानो हायो नङाब्ला माने बिथाङा समनि आंखालनि थाखाय गासैखौबो लोगो हमनो हायाखैबो जानो हायो दा बिथांनि बे फंसे बाथ्राखौ जोंनि बर'नि एक्टर जन कारजिया माने कुइसन खालामदों आरोना दा बर' हारिनो एन्सार होनांगौ माने मा जेलाव थानाय ndfb ब्रादारफोरखौ माने खायसेखौ लोगो हमो खायसेखौ लोगो हमाखै कारना मा माने बिनि एन्सारखौ बिदों आरो बर'नि जन कारजि एक्टरा बिनिफ्राय बिथाङा बुंबावदों माने ndfb ब्रादारफोरनि जा इन्टारभिउ होगोन माने मिडियानि गेजेरजों जा इन्टारभिउ होगोन ndfb ब्रादारफोरनि जा खोथा बुंगोन बे खोथाखौ माने बर' रावजोंनो बुंनांगौ होननानै बिथाङा डिमान्ड खालामदों आरो बे खोथायाबो माने जोबोर पइन्टनि खोथा बेबो माने ndfb ब्रादारफोरखौ असमियाजों होबाबो असमिया खोनासङा माने बिसोरो रागसो जागोन माने नेगेटिभसो जागोन बिसोर नेगेटिभ कमेन्टसो होगोन खारन असमिया जाथियानो जा बेलेग जाथियानो जा बर'नि अन्य बेलेग जाथिया माने ndfb ब्रादारफोरखौ माने गजानो लुगैया माने थैजासिम जेलावनो थाथों ओरैसो सानो बेलेगनियाव जोंनि बर' हारिनि थाखाय अननाय गैया माने बिनिखायनो बिथांनि डिमान्ड खालामनायाबो जोबोर मोजांनि खोथा माने ndfb ब्रादारफोरनि जा खोथा बुंगोन गासै खोथाखौबो माने बर' भाषाजोंनो बुंनांगौ आरोना बर' भाषाजोंनो बुंनांगौ बेलेगजों बुंबाबो जेबो मुल्य गैया जेबो लाब गैया बेनि थाखायनो बर'जों बुंनांगौ बेखौ माने जोंबो सानो आरोना बर'जों बुंनायानो मोजां होननानै बेनिफ्राय दा जोङो साननो थाङोबा ओरैबायदि बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनायनि थाखाय गोबां ndfb ब्रादारफोरा माने जेलाव जोबजाना दोनबाय दा जेलाव जोबजाना दोनबाय थाबायानो दा बाहेराव जाखिनि दं बिथांमोनाबो माने लथं फथं खोथा बुंलायलायबाय थायो आरोना खायसेया सोरनिबा पलिटिक्सनि आन्दाराव थाना खायसेया सोरनिबा माबा माबि जायखिजाया बाहेराव थानायफोरासो माने खोथाखौ बुङो बर' हारिनि थाखाय संग्राम खालामनाय नाथाय जाय बायदिफोरा जेलाव जोबजादों बिथांमोना बांसिन खालामदों नोंथांमोननिख्रुइ दा जायखिनि बाहेराव थानानै माने लथं फथं दान्दा धरननि बाथ्रा बुङो बिसोरनिख्रुइ बांसिन बर' हारिनि थाखाय खुगा खेवदोंमोन बिथांमोना बर' जातिनि थाखाय मावदोंमोन बर'नि थैनि थाखाय बर'नि थैखौ बर'नि हारिखौ बर'नि जातिखौ बर'नि हारिमुखौ बर'नि रावखौ लाखिनो थाखाय जायखिनि जेलाव जोबजाना दंमोन बिथांमोना बांसिन खुगा खेवदोंमोन बिनि थाखायनो बिसोरो सरकारनि नोजोराव गोलैदों बेनिखायनो जेलाव जोबनाय जादों बिथांमोनखौ माने बर' हारिनि थाखाय बिथांमोना माने बर'खौ फोथांना लाखिनो थाखाय माने गुबुननि अयथासार खालामनायखौ सहायनो हायियाव बिथांमोना बर' रावनि बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय सरकारनि रुलनि इसे एला बारगा खामानि मावनाय जाहैदों बिनि थाखायनो बिथांमोनखौ सरकारा एरेस्ट खालामनानै जेलाव सोना दोननाय जादों सरकारनि रुलनि इसे एला खामानि मावनाय जाहैदों जेरै बर'नि रावखौ लाखिनो थाखायनो दा जोंनि बायहेरायाव थानायफोरा माने बुंबाबो नोंथांमोना गाज्रि मोनगोन गाज्रि मोनना जि बायहेरायाव दङ बिथांमोना माने दाख्लै बावैनो जों नुलांखांबाय इउनाइटेड फराम अफ ndfbनिया इउनाइटेड फराम अफ एक्स ndfb फोरनियानो पुराना जेनेरेल सेक्रेटारिजों गोदान सेक्रेटारिफोरनि ग्रुपजों माने मिलायलाया गबिन्द साराबो बुंबाय पुराना जेनेरेल सेक्रेटारिनि बागै बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों बिखौ बाख्नायबाय आरो इखिजा पुरान थाखानाय जेनेरेल मायो इउनाइटेड फराम एक्स ndfbनि जि गोदानै दादो बिथांमोनजों माने गोरोबलायाखै
अब्ला नोंथांमोना बेयावबो साननानै नायनांगोन सोरो मोजांसिन मावदों माने जेलाव थानायफोरा बयनिख्रुइबो मोजांसिन मावदों बर' हारिनि थाखाय बिनिखायनो बिथांमोना सरकारनि एसे एला बारगा रुल मावनानै पुलिसनि नोजोराव गोलैनानै सरकारनि नोजोराव गोलैनानै बिथांमोना एरेस्ट खालामनानै जेलाव सोनानै दोनजादों दा नोंथांमोना नायनानै लाग्रो जन कार्जिया मा बुंदोंमोन जन कार्जिनि खुगानिफ्रायबो खोनाना लादो आरो गबिन्द सारनि खुगानिफ्रायबो खोनानानै लादो आं ससे भिडिअ देखायनि फार्स्टआव जों सोंदोंमोन बाथा सारखौ जोंनि आबसुनि दैदेनगिरि दा जोंनि दिपेन बर' बिथांखौ माने बिथाङा जेलाव नोंसोरखौ लोगो हमहैदों ना मादोंमोन ना लोगो हमहै थांदोंमोन बियो लोगो हमगोन ना हमाखै खिन्थु बाथा साराबो मा बुंलांदों सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै ना टाइपनि थाखाय लोगो हमफैनो हायाखै ना मा दङ दा बेफोर बुस्थुखौ दिपेन बर' बिथाङाबो बुंबा मोजां जागोन जेब्ला नोंथाङा माबा होयो मिडिया बाइट होयोना जोंनि नैबे बारग' एनडिबिफोरनि सोमोन्दै जेब्ला माबा होयो नोंथाङा एसामिस बुङाबानो मोजां जागोन अन्नानै बर'नि बुङोबा माने जोंनि हारियासो गजानो लुबैयो बेलेग हारिया गजानो लुबैया बेखायनो एसामिसनि बुङाबानो मोजां जागोन साननैसो सिगां एक्स एनडिबि इउनाइटेड फरामनि जितु जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि बोखारनानै साधारन मेम्बार होनायाव माखासे मानसिनि षड़यन्त्र दं कनस्पिरेसि दं आरो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बोख्लायनाय खिन्थु जों बे हाबाफारिखौ जिहेतु इउनाइटेड फरामा जेबो फर्स गैखाया जेबो माबा गैया बेनिखायनो बोख्लायदोंब्लाबो जों खोब बारा गाज्रि मोनाखै खारन जाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदों बिथाङा जोबोद एक्टिभ मानसि जोबोद मोजां मानसि बिथाङा जातिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि ओनसोलनि डेभेलपनि थाखाय खामानि मावदों खिन्थु जायफ्रा प्रेसिडेन्ट हिसाबै इउनाइटेड फरामनि खामानि मावदों जायफ्रा षड़यन्त्र खालामनानै माबाखौ बोख्लायबाय जेनेरेल सेक्रेटारिखौ बोख्लायबाय बिथांमोना खिन्थु सोरजोंबा दैदेनजानायसो सोरजोंबा नाखि लगायजानानै माबानाय बेनिखायनो बिथांमोना जेबो बर' समाजाव जे इनफ्लुयेन्स दा भिडिअखौ नुनानै नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ माने बुजिनो रोङि मानसि गैला दानि जुगाव बिनिफ्राय बे फंसेखौ माने नोंथांमोना गोथौयै साननानै नाय माने जोंनि जेलाव जोबनानै दोनजानाय ब्रादारफोरखौ दिहुननो थाखाय खामानि मावनांगौ नाथाय बिसोरनि फारसे ज्राब दोनथ'नानै माने गावजों गाव माने इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ माने गावजों गावसो माने बाथ्रा दान्थेलायनायावनो मुखुब जानानै दं बायदिसो जाना दं आरो दा बे साननैसोआव अब्ला गावजों गावनो बाथ्रा दान्थेलायनायावनो मुखुब थाबाय थायोबा माने जेलाव जोबना दोनजानाय ब्रादारफोरखौ दिहुननो थाखाय मब्ला खामानि मावगोन नोंथांमोना माने बेखौ माने गोथौयै साननानै नायोबा नुनो पाब्लिकआ फारसेथिं माने दल दामबाय थानोसै पलिटिक्सनि मासिखौ लानानै आरोना माने पलिटिक्सखौ लाहरनानै माने उमुक सरकारा उमुकनि थाखाय जेबो मावाखै माने डाइरेक्ट बुंनो थाङोबा इउपिपिएल सरकारा जेलाव थानाय एनडिबि ब्रादारफोरनि बख'नो थाखाय जेबो मावाखै प्रमद बर' सरकारा जेबो मावाखै माने बेफोरनो माने मोनफ्रोमबो माने निउसाव भिडिअआव माने बेफोरबायदि बाथ्राफोरा माने रिपिटानो जाफिनबाय थानाय जायो आरोना माने गावजों गावनो मिलायलायाबा बोरै मावनो माने पलिटिक्सनि बाथ्रायाथ' गोजाननि खोथासै माने पलिटिक्सआ मोनसे माबासोथ' होयो मा होनना बुङो बेखौ माने जायखौ बुङो मासि पावार जायखौ बुङो पावारनि थाखाय माने बिसोरो बिखौ माने बोख्लायनो नागिरो आरोना बेफोरखौ ज्राब दोननानै जोंनि माने जि बाहेरायाव थानाय एनडिबि ब्रादारफोर बिथांमोनाबो माने गावसोरजोंनो एना एनिबा माने बख'नो हानाय इसेबां गोरलै नङा माने गाव जिखिनि बाहेरायाव दङ एनडिबि ब्रादारफोर नोंथांमोना बयबो ज' जानानै माने सरकारनियाव दाबि खालामदों रायज्लायदों बेखौथ' जों बयबो मिथिलांखांबाय थेवब्लाबो बेफोरबायदि एना एनि नुयोबा जोंनि पाब्लिकफोरा माने मोजां नुवा आरो साबजानाय नुवा आरोना नोंसोरबो फाल्थुसो साला ओरैबायदि गोसोआव मोनसे साननाय फैयो गतिके नोंथांमोना जमा जानानै माने मिडियाफोराव जमायै खोथाखौ माने बुंनायखौ नुयोबा जोंनि पाब्लिकआ जोंनि रायजोआ मोजां मोनो आरोना बर'नि थाखाय बिथांमोना संग्राम खालाममारदोंमोन होननानै नाथाय दा बायदियाव नोंथांमोननि निउसखौ खोथाखौ खोनानानै गोसोआव सानो रायजोफोरा माने बिथांमोनाबो माने फेकसो नामा बोरै बिदि आरोना बर'नि थाखाय संग्राम खालामदोंनाय बिथांमोननि फेकसो नामा माने दानसोरां नार्जारिखौथ' जोङो फेक होननानै मिथिखाबाय मुंख्लं जानाय न'खरफोरनिखौ हाबै माने नामखौनो दानना होदों बिथांमोना एनडिबिनि नङामोन
NDBनि जानानै संक्राम खालामनानै मुंख्लं जानाय नङामोन बिथांमोना ओरैनोसो थैलाबायनाय ओरैनो माबानाय बेफोरबायदि दानना होनायखौ जोङो खोनाबोखाबाय दा बिनि गेजेरावबो गबिन्द सारा बिनि बाथ्रा माने बिनि जानानै बाथ्राखौ बुंबाय ओमफ्राय इउनाइटेड फर्म अफ एक्सेम्बलिजों मिलायासै गबिन्दनिया मिलायासै फेरेंगियानियाबो मिलायासै दा रायजोफोरा सोरनिखौ लानो माने बेफोरबायदि निउसाव गावजों गावनि एना एनि ओंखारबाय थायोबा माने मोजां नुवा माने फेक साननानै लाजानाय जाहैगोन आरोना बख'नो नागिरनाया माने मब्ला हागोन माने 2025नि सिगां बख'नो हायाबा सोरबा इलेक्सन दारायगोन माबा दारायगोन बेफोरबायदिथ' खोनालांखाबायानो दा जों बयबो सानो माने बेखौनो बारे बारे बुङो माने पलिटिक्स पार्टियाबो खौसे जा NDFफोराबो गासैबो जि मोननै साइड जानाय बा मोनथाम साइड जानाय दङ बिथांमोनाबो खौसे जानानै माने जेलाव थानाय NDFB ब्रादारफोरखौ दिनैनि थाखाय खामानि मावनांगौ आरो हारिनि थाखाय खामानि मावनांगौ दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो